खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। बीटीसी सरकारा साख्रिनि फोसावथायखौ फैगौ जानुवारि दाननि सिगाङाव होगोन बुंदों प्रमद बर'। बर' बिजोंजों लोगोसे इंराजिखौबो सोलोंथारनांगौआ बर' फरायसाफोरनि थाखाय गोनांथार जानानै फैबाय बुंदों बिश्वजित दैमारी। सनवाल कछारी फरायसा आफाद जनाय महकुमानि 5थि 2 बोसोरारि जथुम्मा। उत्तर प्रदेशआव गोख्रों लामा जाब्रथाय 7 जिउ खहा आरो 7 जोखोम। बाक्सानि सानजा चापाकामाराव रश्मि फाउन्डेसननि मोनसे गेदेर हाबाफारि। पश्चिम पटलानि प्रदीप बर' गोसोखां जोलुर बादायनाया गाहामै जोबलांबाय। दानिया फै आबुं रादाबाव। तामुलपुर जिल्लानि बिकायाव थानाय मख'जाथाव तामुलपुर फरायसालिमानि 36थि गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिया गाजा गोमजायै दिनै खुंफुंजाबाय। बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ आलासि महरै बाहागो लानानै लाइमोन फरायसाफोरखौ सोलोंथाइ बिथिंनि फारसे बेसेन गोसा बिबुंथि लाखिनायजों थुलुंगाखां होयो। बेजों लोगोसेनो आसाम सरकारा साख्रिनि थिसनलाइ होनाय बायदियैनो बिटिआर सरकाराबो मोन 6 बिफाननि साख्रिनि फोसावलायखौ थाबैनो होगोन आरो माखासे बिफानफोरनि फोसावलायखौ फैगौ जानुवारि दाननि सिगाङाव होगोन होननानै गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा बिथाङा फोरमायथियो। तामुलपुर फरायसालिमायाव सोरगिदिं जौगाथायनि थाखाय 2 कौटि रांनि अनसुंथाइ होगोन आरो थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोननि इसाराखौ होयो। बेजों लोगोसेनो असमिया सावथुननि मुंदांखा फावखुंगुर निपन गोस्वामीनि रुंसारि जानायखौ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' आरो एमएलए जलेन दैमारिया गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। तामुलपुर फरायसालिमाखौ जौगाखां होनो सिगां फारसे आवगायबोनायनि थाखाय फरायसालिमानि गोरायुं जगेन बर'आ बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'निसिम गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे साबायखर बावो। तामुलपुर फरायसालिमानि गाहाय नेहाथारि मेघराज ब्रह्म दैदेननायजों गोदानै फैनाय बे फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव मावफुंगिरि सोद्रोमा रनेन्द्र नार्जारी, गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गाहाय डक्टर भुपेन नार्जी, रत्नेश्वर बर', अबिराम दास बिथांमोनजों लोगोसेनो गोबां आलासि बाहागो लानायजों लोगोसेनो रंजा बाजायै मेथाइ रोजाबनाय आरो मोसानायजों जोबनानै थाङो। बाक्सा जिल्लानि बरमायाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बरमा बाथौ आश्रमजों खुंफुंजानाय रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाया जोबनानै थांबाय। साननैनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजानाय रुपाथि मायथाइ फालिथायनि गेवलां मेलखौ 62 नं बरमा बियाबनि एमएलए भुपेन बर'आ दैदेननाय गेवलां मेल जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया। बिथाङा फोरमायो दि आथिखालाव सोलोंथाइखौ मानसिया गावबा गावनि जिउखौ दैदेननो थाखायनो लानांगौआ गोनांथार जानानै फैदों। बेनिखायनो दानि फरायसाफोरा गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ लानाया गोनांथार आरो जोंनि बर' फरायसाफोरा दानि बादायलायनाय आनजादखौ नोजोर होयोब्ला बर' बिजोंजों लोगोसे इंराजि बिजोंखौबो उन्दै थाखोनिफ्रायनो सोलोंनांगौआ गोनांथि जानानै फैबाय। मख'जाथावदि रुपाथि मायथाइ फालिथायाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बरमा बाथौ आश्रम गोजौ फरायसालिखौ 6 थाखोनिफ्राय 8 थाखोसिम फरायसाफोरखौ इंराजि आयदायाव गोख्रों जानो हानाय बायदियै इंलिश स्पिकिं कर्स होनोबो खावलायो। लोगोसे आसाम हादोरसायावनो मिया मिउजियामखौ लानानै दान्थे बिदान्थे जाबाय थानाय समावनो मिया मिउजियामनि सायाव फोरमायनानै बुङो दि आसामाव बेबायदि मिया होननाय हारि गैया आरो जायफोर आगजुखौ मियाफोरा बाहायबोदों होननानै मिउजियामाव दिन्थिदों बैफोर आगजुखौ आसामाव थानाय हारि माहारिफोरासो गोदो गोदायनिफ्रायनो बाहायबोखादोंमोन आरो बैफोर आगजुखौ लानानै रावबो बेले बेजे लाबोआ बेखौबो खावलायो। लोगोसेनो बरमायाव लुजानो गोनां बिटिआर गोरोबथा बायदियै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटिनि सायाव फोरमायनानै बुङो दि लुजानो गोनां हाफोरा थाम-थिम जाबायब्ला बेखौ थाबैनो बड'लेण्ड सरकारा लुगोन आरो बेनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खामानि मावबाय थादों जानांगौ होननानै फोरमायो। बे गेवलां सावरायमेलाव बरमा गुदि बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बरमा हालामनि सानसुमैफोर, फोरोंगिरि, मेलेमजिबि आरो गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो।
धेमाजि जिल्लानि डेकापामनि सिङाव थानाय उदयपुर गामिनि रायजोआरि गेलेग्रा फोथाराव दुलाराय आसाम सनवाल कछारी फरायसा आफाद जनाय महकुमा कमिटिनि 5थि 2 बोसोरारि जथुमा आरो डेकापाम आन्चलिक कमिटिनि 3थि 2 बोसोरारि जथुमाखौ जनाय आरो डेकापामनि थागिबि रायजो राजानि मददजों बोहैथि बोसोर अक्ट'बर दाननि 29 आरो 30 खालाराव खुंफुंनो साखाफारा जादों। उत्तर प्रदेशनि प्रयाग जिल्लानि हान्डिया महकुमायाव बृहस्पतिबारखालि फुंनि 6:30 रिंगासोआव गोख्रों लामा जाब्रबथाय जादों। जाहोनाव साबा जायगायावनो थैदों आरो साबाया गोब्राब जोखोम जादों। थैनायफोरनि गेजेराव साब्रैया आइजो आरो सासे उन्दै खुदिया। हान्डिया पुलिस थानानि स्टेशन हाउस अफिसारआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला गंसे उइंगार गारिया गासै 60 हान्थियारिफोरा सराइलाल गामिनिफ्राय बिधानचल मन्दिराव थांनो ओंखारदोंमोन। बे समावनो बानासर हाइवे हान्डियानि मोनसे मोब्लिब खुन्थियायाव गाव हारसिङैनो जाब्रबथाय जायो आरो गारिया बायग्लिनानै थेर-बेथेर जायो। जोखोम जानायखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनानै थैनायफोरखौ पस्ट मर्टेमनि थाखाय राहा खालामो होननानै पुलिसआ मिथिहोदों। बे जाब्रबथायखौ मिथिनानै उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। मिथिंगाजों लोगोसे समाजखौ गुबुंले जानायनिफ्राय होबथानायनि थांखिजों बिफां गायनायनि हाबाफारि लानाय जादों। सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों माखासे फरायसा फरायसुलिफोरनि रोंगौथिखौ जौगाहोनायनि थांखिजों गुबुन गुबुन आयदानि गेलेमु आयदानि हाबाफारि लानाय जादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय पुब सापाकामार गामियाव पल्युसन फ्रि सोलोंथाइ, देहा आरो जौगानाय एबा गोग्गो समाज दानायनि थांखिजों 2018 मायथाइयाव रश्मि फाउन्डेशन मुंनि मोनसे समाजारि हानजा दानाय जादोंमोन। बे फाउन्डेशनखौ गायसंजेननाय समनिफ्रायनो जौगानायनि खामानि मावनायजों लोगोसे गोरिब दुखुथिया सुबुंफोरनो गोबां रोखोमनि मदद होबोगासिनो। कर'नानि थासारियाव लकडाउननि समाव गोरिब दुखुथिया गोरिब नखरफोरनो जाग्रा मुवा बेसाद राननानै होदों बे रश्मि फाउन्डेशन फसंथाना। दिनै बे फाउन्डेशननि आफादगिरि आमिर आलीनि दैदेननायाव सानसेनि हाबाफारिजों माहारियारि मानास हाग्रामासिम थांनाय लामानि साखाथियाव थानाय पुब सापाकामार जामे मस्जिद एबा कब्रिस्ताननि साखाथि फाखाथियाव बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुङो। बेनि उनाव फरायसा फरायसुलिफोरनि रोंगौथिखौ समाजाव जौगाहोनायनि थांखिजों गोबां आयदानि गेलेमु आयदानि हाबाफारिबो खुंफुंनाय जादों। दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लादों बाक्सा जिल्ला आमसुनि आफादगिरि साइफुल इस्लाम खान, लेङाइ आफादगिरि राजो महमूद, जमियत उलेमा हिन्दनि बाक्सा जिल्ला कमिटिनि आफादगिरि हाफिज शरीफुल इस्लाम, गाहाय फोरोंगिरि आउतर रहमान, फोरोंगिरि राजीव सरकार, पुब सापाकामार जामे मस्जिदनि बारग' इमाम उल्लाउद्दीन, दानि इमाम मुफ्ती बाराहुल इस्लाम, मुफ्ती हजरत आली, गवर्नर रिजनेल डिसेबिलिटिनि कमिटि नेहाथारि प्राणेश्वर दास आरो लोगोसे ओनसोलनि गोरों गोरा सुबुंफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। उदालगुरि जिल्लानि भेरगाव पश्चिम पटला लाइमोन आफाद आरो प्रदीप बर'नि नखरनि फोलेरा जथायै 5थि रुंसारि प्रदीप बर' गोसोखां जोलुर बादायनाय खुंदोंमोन। पश्चिम पटला इउएन ब्रह्म हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव सानसेयारि गेलेनाय खुंनायाव गामियारि ओनसोलनि गोबां क्लाब हानजाफोरा बाहागो लादोंमोन। मैया हराव जालांनाय जोबथा गेलेनायखौ बेखेवनानै होयो भेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि गाहाय नेहाथारि थामहिनबा आसाम फुटबल एसोसिएशननि लेङाइ आफादगिरि लकिराम बर'आ। बे जोबथा गेलेनायाव बाहागो लायो नासनसालि बिपिएफसि आरो सुवाला आदिबासी जुनियर आफादा। बेयाव नासनसालि एफसिआ आदिबासी जुनियर एफसिखौ 2-1 गलाव फेजेननानै देरहासार जानानै रुंसारि प्रदीप चन्द्र बर' गोसोखां ट्रफिजों लोगोसे नोगोद 30,000 रां मोननो हायो। रानार्स आप जानाय आदिबासी हानजाया गोसोखां ट्रफिजों लोगोसे नोगोद 20,000 रां मोननो हायो। मख'जाथावदि जोबथा बादायनाय एबा गेलेनायनि सिगां रुंसारि प्रदीप बर'नि मांखरसालियाव आलारि बाथि सावनायजों लोगोसेनो बिबार बावनायबो जादोंमोन। डिमाकुसि अर्गें क्लाबनि गायसनगिरि जनाराम बर'आ बे बिबार बावनाय हाबाफारिखौ जागायजेनदोंमोन। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।